न'खराबो इसिबांसिम गैखाया होमबाबो बेमारा गिदिर जाना होबाय दा थाखा फैसा गैया हांगौबा रायजो राजानावबो खावलायबाय एसे एनै होबाय दा बेमारा एसे मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ दा रिलिज खालामनायनि थाखाय फैसाया माखासे बिल पेन्डिं जानानै दङ दा बेखौ होनो थाखाय राहा गैया जाहैदों दा ओंखायनो बे न'खरनिफ्राय बे बेमारिनि बिमाया दाख्लै बे सार प्रमदखौबो दादगारियाव फैनाय समाव मोनसे आर'ज बिलाइ होदोंमोन बे आर'ज बिलाइनि माबाखौ दासिमबो खबरखौ मोनथ'नाय जायाखै दा सारा अननानै बे न'खराव बे आर'ज बिलाइनि खबरखौ एसे मदद होयोबा हामगौना आं सानदों गामिनि जानानै दा आरो एसे खावलायबावदों रायजो राजानिफ्राय एसे एनै थाइसे थाइनै होमबाबो थाइसे थाइनैखौ होनानै आं रायजो राजाखौबो एसे बे न'खराव हेफाजाब होयोब्ला आङो जोबोद बे न'खरनि थाखाय आं गोजोननाय मोनगौ आरोखि दा आङो बेखिनिखौनो बुंनानै गामिनि जानानै आं बेखौनो बुंनाय जाबाय।